प्रमद बन्दु बिथांनि दोलोआ थांनाय बीटीसी इलेक्शनाव दोखो दोखो जेनदोंब्लाबो खोनाबाय रायजोफोर किन्तु खायदा बोराय बाहायनायाव बिथांमोना टटेलि जेनाखै दे। दा ओरैबायदि खायदा बोराय बाहायगासिनो दं बिथांमोना माने सानना नायोब्ला लाजिनानैसो थैगोन आरो बिथांमोनाथ' लाजिनो रोंखाया बे दोलोआनो आरो। दा दिनै बिथांमोना ओरैबायदि मोनसे पलिसि लालायबाय बेनो जाहैबाय जाथि आरो हारिनि गेजेराव दाङाबाजि खालामनो नागिरनाय गावजों गाव बुथारहोलायनो नागिरनाय माने सारा बीटीसीखौ गन्दगल खालामनो नागिरनाय बैफोरबायदि पलिसिखौ दिनै प्रमद बर' बिथांनि दोलोआ माने खायदा बोराय बाहायलायबाय आरो माने गन्दगल खालामनो बिथांमोना बुंहोनो नागिरदों रायजो राजाफोरनो फोरमान होनो नागिरदों जेब्ला बीटीसीआव बीपीएफ दोलोआ सरकाराव फैयो अब्ला नै दावराव जालायबाय बुथारलायलायबाय ओरैबायदि जाथिजों ओरैबायदि जाथिजों माने बेफोरबायदि खायदा बोराय बाहायलायदों रायजोफोर। दा ओरैबायदि जघन्य मोजां साननायावथ' गैखाया बिथांमोना मोजां साननाय दंमोनब्ला हारिनि थाखाय मोजां सिन्था धारना दंमोनब्ला हारिनि थाखाय मोजां मावदोंमोनब्ला दिनै इउपिपिएल दोलोआ मानो दोखो दोखो जेननो गोनां जाखो नङा होमबा रायजो राजाफोर। दा बेखौबो बिथांमोना सिन्था खालामनो रोंबावा आरो दिनै नै मोनसे कल रेकर्ड ओंखारलायबाय। दा बे कल रेकर्डआ जाहैबाय इउपिपिएल सापर्टारनि कल रेकर्ड रायजोफोर सिदा सिदि बाथ्रा आरो जाय कल रेकर्डखौ दिनैनि दिनाव भाइराल खालामदों बिथांमोनखौ बे सानसे साननैनि गेजेरावनो एरेस्ट खालामनो थांगासिनो दङ। दा दिनै बिथांमोना हारि माहारिफोरनि गेजेराव दाङाबाजि खालामनायनि मोनसे पलिसि लाबोदों। दा सानदों बिथांमोना गावसिनि साननाया जाफुंगोन सोरखौबा हाखराव खोख्लैनो सोरखौबा गावसिनि सानाय जेयाव नांहोनो बिथांमोना गोबांबार सेस्था खालामबोबाय थादों नाथाय बिथांमोननि साननाया मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे मोगथाङाव माब्लाबाबो महर जाया आरो बिथांमोना खैफोदावसो गोग्लैनो थांगासिनो दङ। सानखान्थिखौलाय बिराद मोजां मोजां बानायो सोरखौबा हाखराव गाब्र'होनायनि बबेबा राजनिथि हान्जाखौ फोजोबनायनि आरो बेफोरबायदिनो नाना बाना खैफोदाव खोख्लैनो थाखाय बिथांमोना बिराद मोजां मोजां सानखान्थि बानायो आरो दा जोबनायाव मा जायो बिथांमोना एन्सारखौनो दिरुननो हाया जायो आरो माने जाफुङा। दा आं बेखौनो फोरमायनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन दिनै बिथांमोना गोबां माने बीपीएफ दोलोखौ फोजोबनायनि एबा सरकारखौ बदनाम खालामनायनि दिनैनि दिनाव गोबां षड़यन्त्र खालामनाय जेनाखि थासारिफोरखौ जों दिनै नुबोबाय थादों। दा दिनै फाइनालि बिथांमोना गावसोरनो मा जायो गावसोरनो गावसिनि जेयाव दिनै नांथाबाय थानो गोनां जादों गावसोरनो हाखराव गोग्लैबाय थानो गोनां जादों। दा दिनै जे कल रेकर्डआ भाइराल जादों आरो जाय बिथांमोना दिनै बे आदिबासि आरो बर'खौ लानानै जे कल भाइराल खालामदों बै बिथांमोनाथ' दिनैनि दिनाव दिगदार जागोन होननानै आं सानो जाथारै बाथ्राफोरखौ लानानै आरो बे सारा जोंनि बीटीसीआव गन्दगल खालामनो दिनै सृष्टि खालामदों बिथांमोना। दा बै बिथांमोना दिनैनि दिनाव साबधान जानाया मोजां आरो बिथांमोना जेल जानोबो थांगासिनो दं आरो सरकारनि मानसिया बिथांमोनखौ हमनांगौ आरो साजा होनांगौ आरो बबेबा खना खनला जुदि थाखोमायोबा जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ हमनांगौ आरो पुलिसनि आखायाव गथायनांगौ नङाब्ला बिथांमोना आरो बेफोरबायदिनो मावनो थाखाय माबा मोनसे माब्लाबा समाव सुजुग लानो हागौ। जोबथारनायाव रायजो राजा आइ आफा नोंथांमोननिसिम बे मेसेजखौनो हरनो लुबैदों दाखालिसो जे कल रेकर्डआ भाइराल जादों आदिबासिया बर'खौ गावदों बेफोरबायदि होननाय बाथ्राया नङा रायजोफोर फेकसो माने नोजोबसो आरो खुनु बेयाव सैथोथा गैया आरो खुनु क्लियारिफिकेसन गैया आरो जे जायगायाव खोनादों बे जायगायावबो थांनानै खबर लाहैबाय बेयावबो जेबो मोनथिया आरो बिनिया बै जायगायाव होनहरलायबाय आरो बै जायगायाव खबर लाहैबाय दा बै जायगायावबो नङा आरो बिदिनो नोजोबसो रायजो राजा नोंथांमोन। दा बे जाहैबाय बे बीटीसीआव मोनसे गाज्रि परिबेस लाबोनो थाखाय बानायनाय इउपिपिएल दोलोनि मोनसे षड़यन्त्रसो होननानै जों दिनै साननो गोनां जागोन रायजो राजा नोंथांमोन। दा बिनिखायनो दिनैनि दिनाव आदिबासि आरो बर'नि गेजेराव दाङाबाजि जादों होननायनि बाथ्राया नंखाय आरो दिनै गिलायनो नाङा आरो बेफोरबायदि मोनसेबो घटना जायाखै।